बाव थांदों आङो फिसालाखौ नायनानै फैनायावहा लेट जाबोदों लेट जानानै मथा मथि ब्रह्मपुत्रजोंहाय गसाइगाव स्टेसनावहाय 7:30 एसे एबाबाव आं सफैदों न'आव सफैनायाव 8टासो जादों ओमफ्राय आङो मार्केटावहाय तिनालियाव ना फवासे लादों लानानै फैनानै आङो दुगैनायनि सिगां अमाया आदार मोनजायाखिसै होननानै अमानो आदार होबाय थादोंमोन थिग बे समावनो सानै मानसिया थांदों थांनानै जाहैबाय आंखौ लेंहैबाय आदालै नैबे ससे थांनो फै बेयावहाय रायलायनि माबा होननानै बुंफैदों आरो आंखौहाय दा आंथ' मोनथिया हाब होनबाय आङो हाब मा रायलायनोब्रा होनबाय आङो एसे फैयै नैबावहायनो सेंग्राफोर रायलायनोनो होननानै बुंबाय आरो बिसोरो दा फैबाय आंबो ससेयाव नुफैबाय लेंबोथारबाय नालाय आंबो आखाइ सुखायाखै अमा आदार होनानै फैबाय नैबे जोंनि न'नि एसे मथा मथि 40-50 मिटारसोआवहाय माखासे टिम दं आरो बेवहाय बिसोरो दा टिम मा नुफैबाय आङो गोसोम जिरायनाय दा नुफैनाय लोगो लोगो बिसोर सासेया हथात सिखारनानै फैबाय आंखौहाय फैनानै बारनानै जोफैबाय जोनाय लोगो लोगो आंबो सानबाय हाब मा जाखो लोगोफोर सानदों आंलाय माने जंखायदों दाना उनावहाय बारनानै जोखांनानै नाङैयावहाय आंखौ गोदोनायाव हमथेबाय गोदोनायाव हमथेनानै आङो खुनुरुखुम हसिख्रावनो हादों आरो बेवहाय बिथांमोना साबैसेसो दंमोन बिसोरो 6 जनसो दंमोन मानसिफ्रा बिसोरनि गेजेराव नोंथाङा सोरखौबा सिनायोमोन नामा सासेखौथ' सिनायो आङो सासेखौहाय मा नाम होनो नामखौथ' जोङो ओरैनो प्रान्जल ब्रह्म होनना मिथिगौ आङो बेखौहाय बिथांनि सायाव एफआइआर फोर होबाय नामा बिथांनि सायाव होबाय आं औ एफआइआर मानो होनना बुङोबा आंहाबो लाइफनि खोथा दङ फेमिलि दङ नोंथांमोनहा बेबायदि घटना जानायलाय सिगां माबा मोनसे आखेसफोर दंमोन नामा आंथ' बेखौ मिथिया आंहाथ' जेबो बिदि गैया आं जेराव मेराव थाङो आं हर सान बेरायो आंहा खुनु मानसिजों आं नांलाय खमलाय आंहा जेबो गैया आरो रावबो बुंनोबो हाया आंखौहाय मानि थाखाय बे जाथाया जानो मोनखो होनना नों मा अनुभब खालामो आंहाथ' बेखौ मानि थाखाय जादों आं जेबो मिथिया बेखौहाय आंनि सायाव जे मा टारगेट लादों आंहा जेबो माबा गैया आरो आंहा जानांगौनि उद्देश्यबो आंहा सम्भाबनाबो आं जेबो साना आरो आङो सिमाङावबो साना बिदिखौहाय नोंथाङा दिनैनि सिगां बबे आफादाव खामानि मावोमोन आंथ' दिनैनि सिगाङावहाय जोङो 2020नि 27-27 जानुवारियावहाय जोङो बिटिआर रेकर्ड खालामबाय आङो दा एक्स एनडिएफबि बियो जोबोद दुर्भाग्यजनक बेबायदि जाथाया एक्चुअलि जोंनि गेजेराव जानो नांलामोन बेखायनो आं खावलायनो सानो जों अल एक्स एनडिएफबि बाव खुनु फेक्सननि खोथा गैया बेबायदि जाथायफ्रा सोरनिबा लाइफआवबो जानो हागौ बेनिखायनो जों खावलायदों बेबायदि घटनाफ्रा जोंनि एक्स एनडिएफबिनि रावनिबो सायाव बियो दाजाथों जों बेखौ खावलायो आरो जुदि जाय बुजाग्रा जों बिथांनाव जों स्टेटमेन्ट लाबाय बिथाङा गावनो बुजिया बा गावनो मिन्थिस'आ जे आंनि जिउआवबो जे बेबायदि सुथुर दं बिथाङा गावखौनो मिन्थिया जि बियो आरो जि माबा मोनसे सावरायनोब्ला बिथांमोना सानाव फैनानै सावरायनांगौमोन हरनि 8:30 फैनानै बिथांखौ सावरायनो लेंहरनाय बा खोमसियाव जिरायनानै बिथांखौ लेंहरनानै बेबायदि गोदना सेथेनाय जोनाय बियो निस्सय बुथारनोनो फैदोंमोन होननानै जों बेखौ हमना लानो हायो दा बेखौ जों बेनिखायनो जों खावलायदों एक्स एनडिएफबि जानानै जाहाथे बेबायदि जाथायफोरखौ जाहाथे खालामा आरो जोंनि जि बिटिआरनि जि दैदेनगिरिफोर बा बिटिसिनि दैदेनगिरि चिफनिफ्राय लानानै डिपुटि चिफ बिथांमोना बिसोरनो बर'खा बेनिखायनो बर'नि गेजेराव गावजों गावनि गेजेराव बेबायदि दावराव दावसि हिंसा हिंसिफ्रा जोङो जोबलांथोंसै होननानैनो जोङो एनडिएफबिआ जोंनि गासैबो हाथियारजों सोमावसारनायखौ 2020नि 27 जानुवारियाव जों फोजोबबाय बेनिफ्रायनो जोङो जोंनि आखायाव हाथियारबो गैला जों खुनु मोनसे बेबायदि हाथियारजों नांनाय बा जों अर्गेनाइजेसनबो नंला जोङो दिनै पाब्लिक जाबाय जों पाब्लिक हिसाबै सान्थियै गावनि बिसि फिसाखौ लानानै जोङो संसार जानो थाखाय जों ओंखारबाय बेबायदि समफ्राव जोंखौ आरो बुथारफिननो फैनाया बे जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव बेनिखायनो जों खावलायो प्रसासनखौबो बिथांमोना जाय दायनिगिरि बिथांखौ एकदम गोख्रैनो जाहाथे हमनानै बिसार खालामो आरो जि 6 जननि गेजेराव सासे सिनायदों साबाखौबो जाहाथे बिथांनि दारैनो मोननो हायो बेखौ जों खावलायो मिडियानि गेजेरजों जालांबाय बे राजनितिकनि माबा मोनसे षड़यन्त्र होनना नोंथाङा बुंनो सानो नामा आं बेखौ दा दिनैनि बे मिडियानि गेजेरजों बेखौ बुंनो सानथ'वाखै जों बेखौ जेब्लासिम बे कालप्रिटखौ हमनो हागोन होमब्लासो जों बुजिगोन बियो बबे हान्जानि बा माखौ लानानै फैदोंमोन मानो बुथारनो फैदोंमोन बा मानो बुफैदों बेखौ जोङो उननि समावसो जोङो बुजिनो हासिगोन जों दिनै हरनि समाव फैनायखाय जाय बिथांखौ नुदों आरो बिथाङा बुजाग्राया बिथांखौ जि प्रान्जल ब्रह्म गसाइगावनिनो वार्ड नं 4नि बिथांखौ सिनायदों आरो बिथांनि दारैनो जों कालप्रिटखौ हमनो हागोन अब्ला जों बिथांमोननि गासैबो षड़यन्त्रफोरखौ जों बुजिनो हागोन होमब्लानि समावसो जोङो बेयाव राजनितिकनि षड़यन्त्र दङ ना पार्सनेल ग्रास दङ जों बेखौ बुजिनो हागोन
जों बाव खौसे गसंथागोन। जों दासिमावबो जों गोख्रोङै दं आरो थिगैनो दङ। बेनिखायनो जों जोंनि रावबो सासेबो केडार्सफोरखौ एनि फेक्सन जोङो बेयाव जुदि सोरबा एटाक खालामोबा जों गणतान्त्रिक भाबै जों बेखौ दावहा होनाय जागोन आरो जों बेबायदिनो जोंनि सेंग्राफोरखौ बा केडार्सफोरखौ लिडार्सफोरखौ जों बासायगोन। गिबि गिबियावनो आङो बे बर'नि खौरांगिरि लाफैनाय फंबायफोरनिसिम बेलासि समनि गोजोननायखौ बावग्रोनाय थाबाय। जोबोद दुखुनांथाव बाथ्रा, जोंनि एक्स NDP-नि सासे गोबाव सम बर' जाथिनि हारिनि थाखाय गावनि बेसेन गोसा जिउखौ बावहोनानै मोजांबाबो गाज्रिब्लाबो प्रमद बर' आरो धीरेन बर' आरो गबिन्द बसुमतारी आरो रन्जन दैमारि सारमोननि दैदेननायनि गेजेरजों थांनाय 27 जानुवारि 2020आव जुदि मोनसे बिटिआर रेकर्ड जालाखांबाय। दा बे बिटिआर रेकर्ड जाखांनायनि उनावहाय दिनैहाय जों गासिबो एक्स NDP जाबाय, जों साफा साफा पाब्लिक जाबाय, साफा साफा नागरिक जाबाय। दा नैबे खेत्रआवहाय जे जोंनि एक्स NDP-नि सासे मावथि गसाइगावनि मुलुग ब्रह्म आरो आफादावहाय मा होनो मोगथां ब्रह्म, दिनै बिथांखौहाय थांनाय हरावहाय 8:30 समावहाय माखासे सिनाय मोनै दिनै बुंदों आरो बिथाङा सासे सिनायनो मोनो होननानै बुंदों। दिनै बिथांमोनहा मैया नैबे 8:30 समावहाय हर समाव फैनानै बे जोंनि एक्स NDP-नि जे सासे वार्कारखौ दाय गैया खोथा गैया बाथ्रा गैया हराव फैनानै लेंना लांनानै जे आक्रमन खालामदों, बिनि सायाव आङो सासे एक्स NDP-नि जानानै जोबोद दुखु मोनदों आरो आं बेखौनो खावलायनो नागिरदों जे दिनैनि थारिखआव जोंनि एक्स NDP-नि लिडार आरो केडार्स गासैखौबो दिनै जिबायदि दिनै माखासे मानसिफ्रा जुदि बेबायदि जुदि गाज्रि जुदि नोजोर होदोंब्ला बियो जोंनि थाखाय मोनसे सानथावना बाथ्रा। दा बेनिखायनो आङो जाहाथे मैया जालांनायनि जाथायनि उनावहाय आरोबाव बार जाया, बेनि थाखाय जोंनि गासैबो एक्स NDP-नि दैदेनगिरिफोरखौ लानानै आरो केडार्सफोरनिसिम लानानै जाहाथे जोङो बयबो सजाग जायो, जाहाथे बेफोरबायदि जाथायनिफ्राय जोङो जानगाराव थानो हायो आरो सोरबा जुदि बिदि आक्रमन आरो एटाक खालामोब्ला जोङो एक्स NDP हिसाबै जोङो मा होनो ज' जानानै बिथांमोननि सायावहाय जोंबो सिन्दारा खालामनो बाध्यता जागोन। दायो आं मिथिदों फंबाय मोगथाङा दिनैहाय APR होबाय आरो बिनि गेजेराव बिथाङा बुंदों मा सासेखौ सिनायो प्रान्जल ब्रह्म लकेलनिखा होननानै बुंदों। दायो बिथाङा बिथांनि मुंखौ बुंदों आरो दाना बिथांनि मुंखौनो लानानै दिनै केस होनाय जादों। जुदि गमामायै जुदि बे केस होजानायनि नामा जुदि एड्रेसा जुदि नंगौब्ला दिनैहाय आङो बुंनो लुबैदों जोंनि क'क्राझार जिल्ला SP आरो एडिसनेल SP आरो गसाइगावनि थानानि सासे OC इनचार्ज सारखौ आं खावलायनो लुबैदों जाहाथे जोंनि मोगथां ब्रह्मखौहाय दाय गैया सोदै गैया खोथा गैया बाथ्रा गैया हर समाव फैनानै जाहाथे बेबायदि मोनसे एटेम्प्ट टु मार्डार खालामफैनाय जाहाथे जाथायनि सायावहाय जाहाथे APR होनाय बायदिनो जाहाथे सारमोनहा जाहाथे मोजां तदन्त खालामनानै बिसार खालामनानै होयो आरो बिथांखौ जुदि हमनानै मोजां मथे सोंनायनि गेजेरजों मा खारननि थाखाय जोंनि बे मोगथां ब्रह्मखौ बिदि बुथारनो नागिरदोंमोन बिनि सायाव तदन्त खालामनानै जुदि मोनोब्ला मोजाङैनो जुदि बिथांखौ पानिशमेन्ट होनांगौ होननानै आं एक्स NDP-नि जानानै सासे सिनियर हिसाबै आं खावलायनाय थाबाय। आं दिनैनि थारिखआव बेखौनो बुंगोन जे जोंहा दिनै मोनसे मोजांबाबो गाज्रिब्लाबो एक्स NDP-आ 30 बोसोर दावहा नांबोखांनायनि उनावहाय थांनाय 2012-13निफ्राय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादजों ज' जों लोगो नांनानै NDP-नि 4-4 फ्लेक्सननि गेजेरजों जोङो सावरायलायनायनि गेजेरजों आसाम सरकार भारत सरकार आरो NDP-जों मोनसे मोजां गोरोबथा एकर्ड लाबोखांबाय। बे एकर्ड लाबोखांनायनि उनावहाय जे जोंनि गेजेराव जे बिदि जाबावनांगौ आं बेखौ सानाखैमोन। आं बेखौनो दिनै बुंनो नागिरदों जोङो दिनै एकर्ड जाखांनायनि उनावहाय जोंनि बे BTC ओनसोला बा बिटिआर ओनसोला दिनै मोजां मोनसे परिबेस मोजां मोनसे थासारि फैदों होननानै बुंदों। जुदि फैदोंब्ला दिनै मानो बेबायदि महर जानो मोनखो जादोंब्ला दिनै खारसे बिरसे मानो जोंनि एक्स NDP-नि सेंग्राफोरखौ मानोहाय फुथुलाफोर बाजि मानो बुलाबायनो नागिरदों। दा बिनि सायाव आंनिफ्राय सोंथिया बेनो प्रमद बर' सार आरो जोंनि गबिन्द सार दानि BTC-नि डिपुटि चिफ बिथाङा दिनै जोंनिबो सानसे समनिनो लिडारखा आरो जों दिनैसिमबो लिडार गनायो आरो प्रमद बर' BTC-नि चिफ बिथांखौबो आं दिनै खावलायो अननानै जाहाथे नोंथांमोनहा जोंनि बे एक्स NDP-नि जे बेबायदि बार एटाक जाबाय थानो नागिरनाय बा आक्रमन खालामजाबाय थानो नागिरनाय बेफोरखौ जुदि नोंथांमोनहा जाहाथे सावरायलायनायनि गेजेरजों सोर मानो बेबायदि खालामदों बेफोरखौ सिन्ताधारा खालामनायनि गेजेरजों नायबिजिरनायनि गेजेरजों जाहाथे जोंनि बे BTC हालामावहाय मोजां मोनसे थासारि लाबोफिननो हायो बेखौहाय आङो सारमोनाव रिकुवेस्ट खालामबाय। बेसिकेलि जोंहा एक्स NDP-नि गबिन्द बसुमतारी सारखौ लाफानानै गासैबो एक्स NDP-नि लिडारफ्रा जाहाथे जोंनि गेजेराव बेबायदि जालायनायावहाय जाहाथे रावबो दलद जिरायनानै थाया मोजाङै जुदि
खबर लालायलायनानै मानो बेफोर जादों बेफोरनि सायावहाय तथ्य रिपर्टखौ लाफैलायनायनि गेजेरजों जाहाथे जों खौसे जानानै जोंनि सेंग्राफोर एक्स एनडिपिनि सेंग्राफोरखौ इयुननि थाखाय जोंहा बासायलांनांगौ आरो मोजाङैनो जों ग्रें ग्रें संसार जालांनांगौ साथ्र'आव जों बयबो जाहाथे जिरायनानै थाया बिनि सायाव बयबो मोजां मोनसे कमेन्ट होयो मोजां मोनसे इन्टारभिउ होयो जाहाथे इयुनाव बेबायदि दाजाथों आरो आं बेखौनो खावलायदों प्लिज प्रमद बर' सार नोंथाङा दिनैहाय जिबायदि बिटिसि हालामाव मोनसे परिबेस मोजां फैबाय होननानै बुंदों खिन्थु मोजां परिबेस जुदि जादोंब्ला दिनै मानो बेबायदि अबस्था जाबावखो बेनिखायनो अननानै नोंथाङा जेरैखि जाया बे जोंनि दानि प्रसासननि जिहेतु दायित्व थानाय बिथांमोनखौहाय जाहाथे बे केसनि सायावहाय मोजां तथ्य बिसार आरो मोजां लेगेल बिसार खालामनानै कालप्रिटखौ बरननांगौ बेनि जानानै आं दिनै बिनि थाखाय आं दिनै एक्स एनडिपिनि सासे सिनियर हिसाबै आरो सिसिबिनि सासे अर्गेनाइजिं सेक्रेटारि हिसाबै आं दिनैहाय गुरैयै खावलायदों सारमोनखौहाय কিন্তু মানে কি এনেকুৱা ঘটনাটো হ'ব নালাগে আজিকালি আমি ইয়াতে চব মানুহ একেলগে আছোঁ ইয়াতে যিবিলাক মানুহ আছে বড়ো আছে মুছলিম আছে আমাৰ বাঙালী আছে চব কাষ্ট আমি মিলিজুলি আছোঁ কিন্তু কালি যিটো ঘটনা হ'লেতো বৰ দুৰ্ভাগ্যজনক কাৰণ এনেকুৱা ঘটনা হ'ব নালাগে মানুহটো ইয়াৰ পৰা কৈ আছিল যে মোক মাতি লৈ গ'ল ইয়াতে গ'ল আমি ঘৰতে আছোঁ ঘৰতে যাই কিনি মই আৱাজ পালোঁ কেনেকুৱা গাহৰিৰ নিচিনা কি আৱাজ কৰি আছে আমি তাৰপৰা চালোঁ দেখি গলত পাৰা দৰান কিবা অন্ধকাৰত বুজা নাযায় গলতে ধৰিছে না ক'ত বা ধৰিছে বুজি নাপাওঁ কিন্তু আৱাজ হৈ আছে আমি যেতিয়া চিঞৰ বাখৰ কৰিছোঁ তেতিয়া তাৰ পৰা ইহঁতে দৌৰি গ'ল আমি ভাবিছোঁ চোৰ ডকাইত নেকি তেনেকুৱা হ'ব যেতিয়া আমি ওলাই আহিলোঁ ইহঁতে দৌৰি গ'ল তাৰপাছত আমি গম পালোঁ যে ইয়াক মাৰিবলৈ আহিছিল কিন্তু এনেকুৱা ঘটনাটো হ'ব নালাগে আজিকালি আজি বৰ্তমান যিটো সময় আমি সকলোৱে মিলি জুলি ইয়াতে আছোঁ এনেকুৱা হঠাৎকৈ যদি এনেকুৱা হয় আজি ঘৰৰ ভিতৰত ইহঁতে যদি কিবা কিবি কৰে আমাকে ধৰিব মানুহে আমাকেহে ক'ব পুলিচে আহিলে আমাকেহে সুধিব কিন্তু এনেকুৱাতো হ'ব নালাগে এইটো প্ৰশাসনৰ পৰা কিবা এটা ব্যৱস্থা ল'ব লাগে কাৰণ ভিক্টিমে চিৰিয়াছ হৈছিলে নেকি নহয় ঘটনাটো যেনেকুৱা হৈছিল এইটো খুব 8:30-9টাত যিটো ঘটনা হৈছিল এইটো বৰ খাৰাপ হৈছিল কাৰণ যদি আমি নেদেখিলে তো ইয়াক অৱস্থা তাৰমানে আপোনালোকে গমেই পায় কাৰণ যিটো আৱাজ হৈছে ইয়াৰ পৰা যদি আমি শুনি পাইছোঁ তেতিয়াহ'লে কি হৈছে কি ঘটনাটো হৈছে ইমান দূৰৰ পৰা আহিছে আৱাজটো আমি যদি চিঞৰ বাখৰ নকৰিলে হয় তেতিয়াহ'লে ইয়াৰ মৰি গ'ল হয় এনেকুৱা অৱস্থা হৈছিল কালি প্ৰশাসনক আমি কি ক'ম আৰু প্ৰশাসনৰ এইটো আমাৰ গাঁওবাসীৰ পৰা এইটো ক'ব বিচাৰোঁ যে যাতে এনেকুৱা ঘটনা নহয় ইয়াৰ কাৰণে চৰকাৰে যাতে ভালদৰে বা পুলিচ প্ৰশাসনে ভালদৰে চাই কিনি এইটো কি হয় কি নহয় এইটো তদন্ত কৰিব লাগে